केमेराया मोनफायसिगोन केमेरा मोनफायबानो आंनिया राइडा फैगासिनो गाइस पुरा धामाका राइड जागोन एबार YouTube जिंदाबाद YouTube जिंदाबाद ओके नोंथांमोना नायगासिनो दङ YouTube माय गॉड मेगननि नोजोरा नोंखौल' नागिरो गोरबोजों हास्थायगोन नोंखौ आं अरायबो गुड मर्निं गाइस गुड मर्निं तो नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो गासैखौबो आंनि नुकुल ब्लग चेनेलाव बरनाय जाबाय दे गाइस ओके तो फाइनाली आङो माने मियायो गरायसराव फैनायाव आङो फुर ब्लग लानावसो माने हर थादोंमोन नालाय ओमफ्राय माने फुर ब्लगा आंखौ माने दा नावकाटालासि दोनफैदो आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै आं इसानावनो मियाव हराव थादोंमोन आरोना ओमफ्राय दा जोङो नावकाटायाव दोङो ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन आंनि सेराव गासैबो लोगोफ्रा फैजोब्बाय नैथिं दोङो रोहित दे हाय होनना बुं गासैखौबो आरो इथिंगालि दोङो भाई दे हाय होनना बुं मोनसे तो गासैखौबो दायो आङो जा माने नावकाटायाव जों मोनसे लकेसनाव थांनायदो बे लकेसनाव आं माने गासैखौबो फोरमायजोबना होगोन दा जों माने नै नावकाटानिफ्राय जोङो पुरा साथिंगालि दावखोलाङो आरोना एसे ओमफ्राय इथिं सिदा दोङो नावकाटानि दिपु नोंथांमोना फायबा गारिखियाव जोङो माने लाइन आप खालामदो आरोना जोंखिनिल' रावबो गैया ओमफ्राय इथिंगालि दोङो CBR ओमफ्राय इयाव दोङो NS 125 दोङो ओमफ्राय नियाव पालसार दोङो आरोना गाइस नोंथांमोना सिनायखायो दा नैखौ सिनायखायो ओमफ्राय इथिंगालि दोङो जेक्सार सुजुकि ओमफ्राय जों दा इथिंगालि पुरा सिदा होलांसै आङो आइथिंनिफ्राय फैदोंमोन आरोना फुर ब्लगलानिफ्राय ओमफ्राय दा जों नैथिंगालि सिदा थांसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टिं बा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था अके गाइस फाइनाली आङो दिनै माने आंनिया भिडिअ बनायनाय टारगेट नंखायामोन दे गाइस होमबाबो नैबे साडेनलि माने भिडिअ खालामनाय जाबाय आरोना दिनैनि माने ब्लगा तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय दे गाइस नोंथांमोना गोबाङानो मिथिखादों माने आङो गरायसराव आब'लानावसो फैदोंमोन गुमैलानाव भागिनो गस्ला होनो होननानै फैदोंमन नोंथांमोना पार्ट 1 भिडिअखौ नुखादों जानांगौ नैबे गरायसरनिखौ ओमफ्राय इयावनो आङो साडेनलि लोगोफोर मोननायखाय माने नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय आरोना गाइस तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे गाइस आरो नोंथांमोना थाबैनो 3K साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय आरो बारा नांला तो नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोना थाबैनो 3K साबस्क्राइब खालामना होगोन होननानै तो नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस माने जिखिनि हाया नोंथांमोननो माने खिथिनो थाखाय आङो नाजानोसै आरोना भिउफोरखौ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना जुदि सुक्लाय प्रागाव फैयोबाना 2 डिग्री जागा मोनगोन पुरा इथिंगालि नै ब्लां ब्लां गोजाखा ओमफ्राय इथिंगालि पुरा सिदा गोजा आरोना ओमफ्राय इथिंगालि लोगोफ्रा इयाव गासिबो दंजो जमानो इनि जि गोजौ गोजौ इथिंगालि माने नैबे बिफांनि नामखौ आं बारा मोजां मिथिया ओयाव फिल्ड दङ आरोना जों ओमफ्राय नैथिंगालि सिदा होलांगोन आरोना बया नङा रोहित भाई अके मजा इथिंगालि जोङो सिदा लां गाइस नोंथांमोना आंनि सेराव नुगासिनो दङ माने बहुत दिननि उनाव नैबे गारिखौ नुफिनबाय दे गाइस आङो नैबे जाबाय हन्डा कम्पानि नोंथांमोना नै नुगासिनो दङ हन्डा ओमफ्राय इथिंगालि दङ CBR तो गाइस आं इनि साउन्डखौ नोंथांमोननो खनसे देखायनि दै माबायदि खोनायो नोंथांमोना खोनासं खनसे दे God! What the sound man like? Ninja. माने आंदो दा लोगो सासेबो दोङो आङो फार्स्ट बिदि गोदो ब्लग होनायाव जोङो ट्री हाउसआव थांनायाव माने नैबे लोगोआनो आंदो दोङोमोन आरोना जों सानदोंनो माने फार्स्ट ब्लग खालामदोंमोन हयना भाई আমি দুয়ে ফার্স্ট মানে মোর ভিডিও ব্লগ বনাইছিল বিদ্যা মই তামান ভাল পাওবে মা কসমে মানে ফার্স্ট টাইম আমি দুজনে মানে ফার্স্ট ব্লগ তো নকুল ভাইৰ মানে চ্যানেলত যেটো নেকি ভিডিও আইছিল সেইটো মানে আমি ফার্স্ট টাইম তারপর আজি লগ পালো বহুত দিনৰ মৰত আজি মোটামুটি 5-6 মাহ মান হৈ গল তারপর আজি লগ পালো বহুত ভাল লাগিল মানে বাটু পূজা সরস্বতী আলি 1 বছর 1 ইয়ার সব আৰু মানে বেছি দিন নাই আৰু তো মানে आङो इदि गोदोनो माने फार्स्ट स्टार्टिं माने ब्लग होनायाव जों सानदोनो जमा बनायदोंमोन आरोना जोङो ट्री हाउसआव थांदोंमोन ना ट्री हाउसआव थांनायाव जों सानदोनो जमा थांदोंमोन तो मान दिन कोट मरिखिनि आसिल तो गसन तो आजि देखाबायसि
মানে মই কি কয় গাঁৱত নাছিলো তো গুৱাহাটীত আছিলো তো সেইটো কাৰণে মানে মোৰ ভাইক লগ পোৱা নাছিলো তো ফাইনালি আজি বহুত দিনৰ পৰা মানে আহিম বুলি ভাবিছিলো আহিলো মানে আহি মেলি এতিয়া লগ পালো বহুত ভাল লাগিল কেনেকুৱা লাগছে মানে নকবি আৰু মানে বহুত দিনৰ মূৰত আজি মোটামুটি তোমাৰ 1 year হ'ব আৰু 1 year পিছত মানে আজি লগ পালো মানে বহুত ভাল লাগিছে মানে কিন্তু ন जोंना नैबे माने भाइनियाबो माने YouTube चेनेल दङ दे गाइस नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय गाइस सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोना गोबां भिडिअ नुगोन गुवाहाटीनि बहुत भिडिअ लाबाय थायो गुवाहाटी एरियानि नोंथांमोना नुगोन दे भाइ एकबार কৈ দিছন चेनेल नामটো মোৰ चेनेलটোৰ নাম হ'ল কিবা रोहित ब्लॉग বুলি আছে रोहित ब्लॉग ना रोहित ब्लॉग आरो डिस्क्रिप्शनाव মই चेनेलर लिंकটো दिम गथाय थांनानै साबस्क्राइब बानो जाबाय गाइस नोंथांमोना जुदि गुवाहाटीनि भिउ नायनोबा इ देखाय थागोन तो जेमान আছে गुवाहाटी भिउ दुखाय थाके ना ओके माने गुवाहाटीयाव थाखाय ना इयो ओमफ्राय गुवाहाटीनिफ्राय इयो दाख्लैसो न'आव फैदों ओमफ्राय आङो दिनैयाव लोगो हमबाय आरोना जोङो बेनिखायनो आंबो नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय गाइस तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस सासे दंबावो रुइदोनो जमा फैफादोंमोन आरोना इबो आंनि लोगोखा तो नोंथांमोना नायनो हागोन नै तो हाय हेलो कबि हेलो गाइस हेलो ओके मग लग पाइखिनि এতিয়া কেনেকুৱা লাগছে লগ পাই ভাল লাগিছে ময়ো নুকুল ভাইৰ সাবস্ক্রাইবাৰে হয় ও থ্যাংক ইউ দে ব্ৰ হেণ্ডশেক লেব্ৰা ওলি तो गाइस माने इबो रुट फाइदों फाइफादो आरोना तो बिथांनाबो माने मोनसे YouTube चेनेल दङ तो एकबार YouTube चेनेल तो माने কৈ দিছন एकबार YouTube चेनेलটোৰ नाम আছিল মৃদুলস ব্লগ বুলি সার্চ করবি পাই যাবি बाय चेनेल लिंक आङो डिसक्रिपशनाव होनागोन नोंथाङा थांनानै सापर्ट होबानो जाबाय आरोना न यस এতিয়া আমি যিখিনি ভিউ আছে ভালকে দুখবা কাৰণে আমি এতিয়া চেষ্টা কৰিম আৰু ন ओके तो नोंथाङा नायलांबानो जाबाय दे गाइस दिनैनिफ्राय फुर ब्लगखौ आं लोगो मोननाय नंला गाबखानसै नामा ओके माने जोंखौ सुक्लाय प्रागलासि माने एकेबारे दोनफायथारबाय आरोना न'निफ्राय ससे औ मिस खालामसिगोन दे मिस खालामसिगोन आरोना नांगौ जोङो मालाबा मोजां टाइम स्पेन्ड खालामनानै लं राइड खालामगोन आंबो थांगोन दे आंनि एनएस जोंबाबो थांगोन आं मा एनएस आंनि नोंनि साइस दुलबरबाव गारि मिथिबाय साकेराया दसे पामजोबना होबाय थायो थांगोन खानसेबाबो आंनि चेनेलाव नुगोन नोंथांमोना नुखाथारगोन पुर ब्लग होनाय नाम आरो खानसेबाबो आंनि चेनेलाव नोंथांमोना खोनाथारगोन तो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय नोंथांमोना दाख्लैबो खिथाखादो दिनैबो फिन खनसे खिथाबावबाय स्टेशनावथ' लिंकआ थाखागोनानो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय गासिबो सापर्ट होनांगोन नंगौ नङा जोङो गावजों गाव बर'जोंनो सापर्ट होबा आरो जोंखौ रावबो सापर्ट होगा गैखाया बेनिखायनो गासैबो बुंनो सानो बर' इउटुबार आरो बड' बिदिनो मट' ब्लगिं खालामग्रा गासैखौबो बुंनो सानो दे आङो नोंथांमोना गासैबो अराय सम दावगालांबाय था आरो जोंखौबो सापर्ट हो जोंबो नोंथांमोनखौ सापर्ट होबाय था नंगौ नङा अके इउटुब जिन्दाबाद इउटुब अके नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब दा बर्तमान जोङो गारिखौ इथिंगाले गासैबो लाखिजोब्बाय आरोना गाइस ओमफ्राय जोङो आइबे प्रागाव हाबहैगोन दै आङो इयाव मियाबो हाबदोंमोन दिनैबो हाबबावगोन लोगोफोरजों जमानो ओमफ्राय इथिंगाले नै गारिखौ गथाय इथिं जमानो लाखिजोब्बाय दे होमबा नोंथांमोना नायलांबाय था नैबेनो आरोना प्रागनि माने गेटआ नैबेनो ओमफ्राय इयाव लिरनानै होदो आरोना माने इयाव दङ आरो नै इयाव सुक्लायनै बाक्सा अपेनिं टाइमा जाबाय माने 6टा AM निफ्राय खुलिनानै 7:30 थायो आरोना इयो ओमफ्राय नै इथिंगाले नायना गेटिं नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना अननानै मा खालामनो गोसो खालामबानो जाबाय आरो गाइस आं इखौ खोन्थाथ'ला ओमफ्राय दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै दे होमबा गाइस बाय बाय लाभ इउ जय बर' हारिनि